मिसुदों मारै मोना मेडेलखौ मिसु Oh my god नों खारदों खारना दुरुं दांदों मानोथो मोनखो नोङो मारैथो मोना मारैथो होआ बेखौ मिसा नै फुलकपि फिसाजोनो हरनो नागिरदों बिमाया फुलकपि गिदिर गिदिर थांबायना ओमफ्राय हबेलाय थरसे ओमफ्राय फुलकपि बिफाङा मेरला दंबावखायो जा मोनजाबाय थागोन बे खेरेफा खेरेफे मोनसे रागा जोङो मैगं मोनलाङाबाबो जाबाय फुलकपि बान्दा कफिखौ लांथ'लालै दिनै होला होआबा माथो मैयाबो दाखालिबो होआखै होबा देरबावगौमोन दै होना हो खाथियावला दै जेबो मोनामबावा मोजाङानो फैनाय बायदि गरसिबो लाबाय लाफाबो लाबाय एसेनो नांलालै गरसिया जि बुरजा मोनबाय नै दिनै गरसि फुलकपि थोबनै लाफा लांसै मालाय फाखांबाय फाखांबासो बुंहरबाय उल्थानो Borongnya disusukin nah, borongnya disiapkan. Không có đã bơ lạc phải cây dịp mình hả? Với nên rằng là sao không? Thì đi đinh. Giúp mình không nhớ đường. Hey, Đen, nó đâu thằng nào tụi có theo? Hả? Nè, bà vợ. Bây giờ mua nè hả? मा लाबोदों थाइजौ एफा गोथां गोथां नङा बुगानायसो मनाया बे बेदरा जोंनिसो अमा बायदों दा माबाजों संनानै जानो होननानै आङो बाबु नोंथ' दाना मेथाइ मोनजालालै गस्लाया सोरबायाब्रा मालायनिसो नामा बाबानिसो बिफानिखौ गानबाय नों गस्लाखौ थांनो नागिरदों बाबु बबेहाय थांना फैदों आंनियाव गोग्लैगोन बाबुथ' जोंनाव थांसै दे थाङो आं बेयाव थाङो मुख्राबारियाव थाङो हांसो हांसै हा थाङा थांगोना थाङालै थाङो हा जोंनाव फैदो होमबालाय थांसै मामिखौ थिनहरदो फैदो जोंनाव थांसै होनलाय जोंनाव थांनोनो जोंनावसो थाङोनो गथ'आ लाना थाङो ना मायो थाङो गारियावनो थांला बिमाजों थांसै जों थांसै हा थांमारो खोनायाखै आलासि जाहैगोन आबैनाव थांसै जोंनावसो थाङो लाना थांदो थां ओंखाम जाना फैफिनदो थांदो थांसै बाबु जोंनाव फैदो आंजों थांसै मामि थांला दा थांसै दे नानि दं बिसिनावबो मिन्थिगोन दो मामासो नोंनावबो दं मामिया आंनावबो दङ बै गानसेखौसो बोखागोन गस्लाया सोरनि मानसि सोरनि जानांगौ बिफा बायनाय नोंना गाथारसै बैलाय